जों फरायनानै लानो नागिरदों नियम बायदियै गिबियावनो आङो जोंनि कास्टम बसुमतारी फंबायखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आङो खावलायबाय। खुलुमबाय। दा सिनायखानाय बयजोंबो सिनायजाखानाय कानाइयान ब्रह्म सारखौबो आङो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। बेजों लोगोसे फणीन्द्र ब्रह्म बिथां सालबारि जिल्ला बिपिएफनि बिथाङा आफादगिरि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। खुलुमबाय। गोजोननाय थाबाय। दा जोङो आलासि बरायनायखौ जों बेखिनियावनो दोनथ'बाय। दानिया जोङो दिनै बे मोनाबिलियाव बिरांगाव प्राइमारि बिपिएफनि सिङाव थानाय फल'बारि गामियाव दंफैयो। बे फल'बारि गामिनि रायजो राजा बिथांमोना दिनै जोंनि बिपिएफआव जगदान जादों। जों दिनै बिथांमोनखौ खोब मोनसे गोसो गोरबो सिंनिफ्राय बरायनानै लादों, दुंब्रुद गोसो गोरबोजों बरायनानै लादों। सिगां समाव जोंनि बे फल'बारि गामियाव जोंनि बिपिएफखौ हेफाजाब होग्रा फ्राय गैयाखौनो बुंजायोमोन। न'खरब्रै न'खरबानि बादै गासिबो गुबुन हान्जाखौ दानि जेनोखि खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल बे इउपिपिएल हान्जाखौ बिथांमोनहा हेफाजाब होबोदोंमोन। खिन्थु बिथांमोननि मावनाय दांनाय बा दिनैनि जे सोलिनाय बेखौ साबजानाय मोनाखै होननानै बिथांमोना गावसिनि गोसोजोंनो जोंखौ हांख्रायहरनायलाय जों दिनै बाहाय फैनानै बिथांमोनखौ बरायनानै लाबाय। जों खोब मोनसे गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनखौ जोङो गोसो खुसियैनो जोङो बजबनानै लादों चिरां डिस्ट्रिक्ट बिपिएफनि जानानै। दा जोंनि बाहाय जोंनि मानगोनां लिंहरजानाय आलासि कास्टम बसुमतारी बिथाङाबो बिबुंथि लाखिबाय, रायजोफोरजों मोजां गाज्रि सावरायबाय। खोब गोजोननाय मोन्दों रायजो राजाफ्राबो आरो बिथांनि जे बुंनाय बेखौ बुजिदों बा बिथाङाबो बुजायदों बेखौ जोङो आसा खालामबाय। दा बेखिनियावनो दिनै बे मोनाबिलियाव जोङो बे फल'बारि गामियाव दान्दिसे समनि थाखाय जिरायनानै जों बिपिएफ हान्जाया खोब मोनसे गोजोननाय मोन्दों। बे गामियाव गासै फेमिलिया 50थासो फेमिलि दङ। बिनि गेजेरावनो जोंनि बिपिएफखौ हेफाजाब होग्राया फ्राय न'खरब्रै न'खरबाल' दंमोन। दिनै बाहाय 25था न'खर, बे 25था न'खरनिफ्राय फैनानै जोंनि बिपिएफआव दिनै जयेन जाफैबाय। बिथांमोनखौ जोङो खोब गोजोननाय मोन्दों माने जोङो बरायनानै लादों।